गिबियावनो बयखौबो स्कलार्स टिउसन सेन्टार इउटुब चेनेलावहाय बरायग्रोना लानाय जाबाय। दा बे भिडिअ'आव सावरायगोन मेथ्सनिनो माखासे कुइसनफोरनि सायाव, जायफोर कुइसनफोराहाय गुबुन गुबुन साख्रिनि आनजादनि थाखाय जोबोर गोनां। नोंथांमोनाहाय भिडिअ'खौ जोबजासिम नायलांबानो जाबाय। फार्स्ट कुइसनाव जोंना दङ मा, जे 5 बोसोरनि उनाव राजुनि बैसोआ बिनि फिसाज्लानि फानथाम जाहैगोन। 5 बोसोरनि सिगां राजुनि बैसोआ बिनि फिसाज्लानि 7 फानमोन, बिसोरनि आथिखालनि बैसोआ बेसेबां? जे मा खालामनांगौ बेवहाय राजु आरो बिनि फिसाज्लानि बैसोखौहाय जोङो दिहुननांगौ, आथिखालनि बैसोखौ। जे हमना लाबाय जों साप'ज दानि बिफानि बैसोखौ जों हमबाय, साप'ज बिफानि बैसोखौ जोङो एक्स हमबाय, आरो फिसालानि बैसोखौहाय ना, फिसालानि बैसोखौ जों हमबाय बा राजुनि बैसो ना, बे बिफा माने राजु, बेवहाय बिफाया राजु आरो फिसालानिखौ जों हमबाय वाइ। जे बिफानिखौ बेसेबां मा हमखो होनदों जोङो, बिफानिखौहाय जों हमबाय एक्स आरो फिसालानिखौ मा हमबाय जोङो वाइ। दानिया 5 बोसोर उनावहाय होननानै बुङोब्ला दानि बैसोआ जुदि एक्स जायोबा 5 बोसोर उनाव मा जाहैगोन बियो बारायहैगोन। 5 बोसोर उनावबा दायो हमना लाबाय 20 बोसोर, 5 बोसोर उनाव बिनि बैसोआ 25 जाहैगोन। बेखायनो 5 बोसोर उनावहाय बिफानि बैसोआ बेसेबां जाहैगोन एक्स प्लास 5। बेनिफ्राय मा होनदों फिसालाया बेनिफ्राय मा होनदों जे सरि बेवहाय नोङो राजुनि बैसोआ बिनि फिसाज्लानि फानथाम जाहैगोन। बा राजुनि बैसोआ 5 बोसोर उनावहाय राजुनि बैसोआ मा होनदों फिसाज्लानिया मामोन वाइ। वाइआबो फिसाज्लानियाबो मा जागोन वाइ प्लास 5 जाहैगोन 5 बोसोर उनाव। बेनिफ्राय मा होनदों बे फिसालानि बेसेबां फान जाहैगोन होनना बुंदों 3 फान जाहैगोन होननानै बुंदों। माने 5 बोसोर उनावहाय दानि बैसोआ बियो दायो ना, आथिखालावहाय बि 5मोन एक्समोन, बिनिफ्राय 5 बोसोर बारायहैबाय ना, बे जाहैबाय बिफानि। आरो बिनिफ्राय नैबे फिसालानियाबो मा जाहैगोन वाइ, 5 बोसोर उनावहाय बेबो 5। बिनिफ्राय मा जाहैगोन नैबे फिसालानि मा जाहैगोन 3 फान, माने 3 टाइम्स जाहैगोन बेहाय। मा जागोन 3 एक्स प्लास वाइ जागोन बे ना, 3 into x प्लास वाइ। बे जाहैबाय। दानिया जों बेखौहाय मावफुंबा मा मोनगोन जों बेवहाय एक्स ना, बे 3 वाइ जागोन, बेखौ माइनास 3 वाइ लाबोदो ओरैजाय। दाना मा जागोन 3 जों 5 जों 15 बा मा जाहैगोन बियो 15, नैबे प्लासाहाय मा जाहैगोन माइनास 15 जाहैगोन, माने माइनास 5 जाहैगोन। अब्ला मा जाहैगोन बियो 10। बेयाव मा जाना दङ जे मोनसे बेखौ समानथाय मोनबाय, बे 10 मोनबाय। दानिया नेक्स्ट बे जाहैबाय मानि बियो सिगांनि उननि। दानिया जोङो सिगांनिखौ नायदोलाय। दानिया सिगांनि होननानै बुंदों, होमबा सिगांनिखौबा जोङो दायो जुदि 5 बोसोर जायोमोनबा, हमना लाबाय दायो 10 बोसोर ना, सरि दायो 10 बोसोर लाबाय, जे बे 10 बोसोर बा 5 बोसोर सिगाङावहाय बेसेबां जाहैगोन बे 5 रांखौ नांगोन जोङो 5 बोसोरखौ ना। मा जागोन बियो जे जों बिफानिया दानि बैसोआहाय एक्स, 5 बोसोर सिगां बेसेबांमोन बियो एक्स माइनास 5, आरो फिसालानिया मा जाहैगौमोन वाइ माइनास 5 जागौमोन। बे वाइ माइनास 5। दाना बिफानि बैसोखौ मा होनना बुंदों फिसालानि बेसेबां जाहोयो मा होनो बेसेबां होनना बुंदों 7 फान। मा जाहैगोन बिफानिया एक्स माइनास 5 समान 7 फान होनानै 7 सानजाब मा जागोन बियो वाइ माइनास 5। बेखौबो बेबायदिनो बानायदो एक्स, दाना नैबे 7 वाइखौ लाबोबा 7 वाइ ओरै मा जागोन माइनास 35 आरो नैबे बे मा होनो माइनास 5 आरो थांबा प्लास 5 जाहैगोन। माइनास 35 निफ्राय माइनास 35 आरो मा होनदों बेवहाय प्लास 5 जाहैगोन बेना। अब्ला मा जागोन बेयो माइनास 30। अब्ला बेसे जाखो बेयोहाय मा होनदों बेसे जाखो बियो माइनास 30 जाबाय बियो ना, माइनास 30। दाना जोङो बे समानथाय मोननै मोननायखौ जों मावफुंनोसै ना। दायो जोङो समानथाय मोननै मोननायखौ जोङो मावफुंनोसै जोङो। बेवहाय मा मोनबाय जोङो मोनसेया जोंनिया नैबे ना, बे मोनसेखौ जोङो एक्स, मोनसेखौ मा मोनबाय जोङो एक्स माइनास 7 वाइ इक्वल टु माइनास 30। दानिया बिसोर मोननैखौ जोङो दानख'दो ना। दानख'योबा मा मोनगोन जोङो एक्सनिफ्राय एक्स माइनास खालामबाथ' केन्सेल जाबाय। ओमफ्राय मा जागोन बेवहाय माइनास 7 निफ्राय बे माइनास खालामनाय लोगो लोगो बे माइनास, बे मा जागोन सिनाहाय प्लास जाहैगोन, सोलायगोन आरो नैबे जागोन माइनास। मा जाबाय बेवहाय बे 10 ना, बे जाबाय 10। दाना मा जागोन 7 निफ्राय 3 थाङा मा जागोन माइनास 4 वाइ, आरो जाय मा जागोन बे माइनास 10 जाबाय, 10आहाय माइनास जाबाय ना, मा जागोन माइनास 40। होमबा माइनास माइनास केन्सेल, 4 जों 40 खौ होमबा 10। मा फिसालानि बैसोआ बेसेबां जाखो 10 इयार्स जाबाय, फिसालानि बैसोआ 10 इयार्स। दाना जों सोरनिखौ दिहुननांगौ बिफानि बैसोखौ दानिया दिहुननांसिगौ जों ना। बिफानि बैसोखौ दानिया दिहुनदो जोङो। बिफानि बैसो दानि बैसोआहाय ना, बिफानि दानि बैसोआ मा जागोन होनबा जायखिजाया जोङो मोनसेयावहाय मानखौ फज'दो जोङो समानथायाव एक्स माइनास
3 into मा फज'दों बेवहाय 10 समान मामोन 10 होमबा x माइनास 30 मा जाहैगोन ओरैजाय प्लास 30 अब्ला बेसेबां जाखो 40 होमब्ला मा जाहैगोन फिसालानिखौ बेसेबां मोनखो जोङो 10 आरो बिफानिखौ बेसेबां मोनखो जोङो 40 माया जाहैगोन अपसन नाम्बार C आहाय 10 आरो 40 आहाय नेक्स्ट दानिया दङ मा गंसे मटर बटनि बट जायनि खरथिया दिमोल दैयाव 18 km/h दाहारनि गोजौ फारसे 24 km थांनायाव एखे थावनिसिम दाहारनि दिगाव फैफिननायनिख्रुइ 1 घन्टा बांसिन सम लायो दाहारनि खरथिखौ दिहुननांगौ जे मा दोङो A motor boat whose speed is 18 km/h in still water takes 1 hour more to go 24 km upstream than to return downstream to the same spot. Find the speed of the stream. बेवहाय जोङो दाहारनि जिनाखि खरथि बेखौहाय दिहुननांगौ जों मा खालामनो हायो बेवहाय जे मा होनदोङो जे दिमोल दै आरो बेवहाय दाहारनि गोजौ फारसे माने उल्था थांखोफिननायाव आरोना दाहारनि उल्थाखै थांनायावहाय होमबा जों बेयाव मा लानो हायो जोङो सम जों मोनथियो जे समखौ दिहुननांगौ मा खालामनांगौ जोङो डिस्टेन्स ना बा जानथाय राननाय मा जायो बेवहाय 40 समखौ दिहुननांगौबा जानथाय राननाय मा जागोन 40 बेबायदि ना जानथाय राननाय 40 अब्ला बेवहाय मा जागोन जे जोंनियावहाय बेवहाय जानथाया बेसेबां दङ नोङो 24 किलोमिटार जों 40 खौ मा लानो हायो बेवहाय जे बेवहाय होननानै बुंदोङो जे दिमोल दैयावहाय ना गोजौ फारसे नैबे गोजौ फारसे थांनायबा मा जागोन बे दाहारनि उल्थाबा जे नावा ओरै थांदों दैया ओरै जायोमोन अब्ला मा जायोमोन मा लादोंमोन जों b माइनास मा लानो हायो जोङो w बेवहाय बे नावनि जिनाखि बे जाबाय नावनि खरथि आरो नैबे जाहैबाय दैनि खरथि दाहारनि खरथि ना बेवहाय नावनि खरथियाथ' होनाय दंखायो बेसेबां 18 दिमोल दैयावहाय ना बियो बेसेबां होनाय दंखायो 18 km/h होनाय दंखायो मटर बटनियाहाय बेयाव मा जागोन बियो 18 माइनास मा जागोन बियो w बेसेबां घन्टा सम नांगोन होनबा घन्टाया बेसेबां नांगोन 1 आवार सम नांगोन बियो ना थिग बेबायदिनो जोङो मावफुंनो हायो दाना जोङो बेखौहाय मावफुंदिनि जे मा होनना बुंदोङो बेवहाय मा जादों जे उल्था थांफिननायावहाय ना दाहारनि उल्था थांफिननायावहाय मा जायो नोङो 24 किलोमिटार थांनायावहाय मा जायो 18 माइनास मा जागोन बेयो w माने बेवहाय नावनि गोख्रैथिया बेसेबां मोनो 18 km/h दानिया मा जायो नोङो जे बे जाहैबाय आपस्ट्रिम दानिया जोङो डाउन स्ट्रिमनिया मा जागोन 24 बेवहाय मा जागोन b प्लास w जागोन b आहाय बेसेबां बेवहाय बे 18 आनो ना b आहाय 18 आनो होमबा बे एखेयानो जागोन बेवहाय बिनिफ्राय मा जायो मा खालामनांगोन जों बेवहाय दानख'नांगोन दानख'बा मा मोनगोन जोङो बेवहाय माने नै बियोहाय 1 घन्टा बांसिन लायो होनना बुंदों बेना 1 घन्टा बांसिन लायो होनबा मा जागोन बेवहाय 24 18 प्लास w समाव मा जागोन बेयो 1 घन्टा बांसिन लायो बेयाव ना दानिया जों बेवहाय नाय जों माखौ दिहुननांगौ दै बेवहाय ना दाहारखौ दिहुननांगौ जों दाहारनि खरथिखौ जोङो दिहुननांगौ बेवहाय जों मा खालामनो हायो जोङो थोंजोङै w नि मानखौ फज'नानै मा मोनो जोङो जे 1 बेयाव आगदाथिं मा मोननांगौ जों 1 होमबा बेवहाय जों w नि मानखौ फज'योब्ला जों बबे मानखौ फज'योब्ला जोङो जे 1 मोनहैगोन ना बेबायदि खालामनानै थोंजोङै जोङो दिहुननो हायो होमबा जों दानियावहाय नायदो 7 होयोबा मा जागोन 7 होयोबा बेवहाय 11 ना होमबा दानियावहाय दिगदार जायो होमबा जोङो नायदो मा होनो हायो जोङो 6 होयोबा मा जागोन बियो 18 निफ्राय 6 माइनास खालामनाय लोगो लोगो 12 बेयाव मा थाबाय 24 ना माइनास 18 जों 6 प्लास खालामनाय लोगो लोगो मा जागोन बियो 24 होमबा बेयाव 24 मोना 24 खौ 12 जों रानोबा बेसेबां जागोन बियो 2 आरो 24 जों 24 मा जागोन 1 होमबा मा जागोन 1 होमबा आगदानिजों एखे जाहैबाय बेना सेटिसफाइ जाबाय होमबा एन्सारा माया जागोन 6 आहाय अपसन नाम्बार बी आ जागोन होमबा माया जागोन बेवहाय अपसन नाम्बार बी आहाय दानिया नेक्स्टआव दङ बेवहाय HCF दिहुननांगौ डिआसा दिहुननांगौ मोननै राहायै दिहुननो हायो जोंना मोननै बा मोनथाम बेबायदि गुबुन गुबुन राहायै दिहुननो हायो बेयाव लाबाय जोङो 1 3 5 आरो 2 2 5 जे मा जायो जोङो मोननैखौबो राननो हानाय जाथारनांगौ बेवहाय 5 जों हायो जोङो 5 जों हरोबा बेसेबां जागोन बेवहाय 2 हरोबा 10 7 ना 2 हरोबाथाय 37 जाबाय ना बेनिफ्राय मा जागोन बेवहाय 4 हरोबा होनबा 20 ना
25 25 5 थांबाय बे दाना जों माजों हगावगोन बेवहाय 3 जों बेसेबां थांगोन बेवहाय 9 आरो 3 जों बेसेबां थांगोन बा 9 जों हायो जोंना बेखौहाय 9 जों हाखायो जोङो खनसेनो 9 जों रानसै 9 जों हायोबा जों बेवहाय 3 आरो बेखौ बेसेबां थांगोन बियो 5 ना दाना बेखौथ' बेखौथ' हाला एखे अनजिमाजों हाला ना बा बेखौहाय मा जागोन होनबा डिएसए मा जागोन बेवहाय 5 × 9 बेसेबां जागोन बेवहाय 45 हाय ना नेक्स्ट दं मोनसे घन्टा 18 सेकेन्ड आरो गुबुन मोनसे घन्टाया 60 सेकेन्ड फारागाव रिंखाङो बबेबा मोनसे समाव मोन्नैबो घन्टाया एखेलगै रिंखाङो बेनि बेसेबां सेकेन्डनि उनाव घन्टा मोन्नैया फिन एखेलगे रिंखांगोन अब्ला माने खनसेनो जयै रिंखांनांगौ अब्ला मा खालामनांगोन जों बेवहाय 18 आरो 60 मा खालामनांगोन जोङो दुवासा दिहुननांगोन बा मोन्नैखौबो माजों हाय जोङो हमदो 2 जों हाय बेखौ बेसेबां थांगोन बे 9 2 जों हाय बेखौ 30 बा जों बेखौहाय 3 जों हायो 3 जों बेखौहाय 3 3 जों बेखौहाय 10 होनबा 3 सानजाब 3 9 9 सानजाब 2 18 18 जों 10 जों बेसेबां जागोन बियो 180 दुवासाया मा जागोन 180 होनबा बिसोरो मा जागोन जे 180 सेकेन्डनि उनावहाय फिन आरोबाव खनसे मा जागोन एखेलगेहाय रिंखांगोन बिसोरो नेक्स्टआव दं मोननै अनजिमानि रुजुथाया 3 रुजुथाय 4 आरो बिसोरनि दुवासायाहाय 60 बिसोरनि डियासाखौहाय दिहुननांगौ जे जों हमबाय साप'ज HCF आवहाय x ना जोङो डियासाखौ हमना लाबाय HCF दाना मा जागोन बेवहाय HCF खौ जोङो हमबाय रुजुथाया मा दं बिसोरनावहाय 3 ना 3 रुजुथाय 4 अब्ला मा लाबाय जों अनजिमाजों 3x इनटु मा जागोन बियो 4x दाना मा जागोन LCM खौ दिहुननांगौ अनजिमा मोननायाथ' 3x आरो 4x बा x आ कमन फैखागोन ना होमबा x इनटु मा जागोन 3 × 4 इजिकल मा जायो 60 60 दं बेयो ना 60 दंखायो दा जों HCF खौ दिहुननांगौ माने मा x1 खौ दिहुननांगौ होमबा 12 जागोन बियो 12 जों जोङो माखौ रानदो 60 खौ अब्ला मा मोनगोन जोङो 5 एन्सारा मा जागोन 5 हाय होमबा HCF मा जागोन 5 हाय ना नेक्स्ट ए मा होनदों ए मोनसे खामानिखौ एआसो दै एआ मोनसे हाबाखौ 10 सानाव मावनो हायो आरो बे एखे हाबाखौ बिआ 20 सानाव मावनो हायो बिसोर जयै हाबाखौ मावो नाथाय एआ 5 साननि उनाव नागारो बिआ हाबाखौ मावनो हागोन माने आद्रा खामानिखौ आरोना बिआ जेनाखि थानाय आद्रा खामानि रिमेनिं वार्क एसे गोरोन्थि जादों ना बर'आवहाय माने बिआहाय बे आद्रा थानाय खामानिखौहाय बेसेबां सानावहाय मावनो हागोन होननानै सोंदों बेवहाय होमबा मा जागोन बेवहाय जे एआहाय बेसेबां सानाव मावखाङो होनदोङो एआहाय 10 डेजआवहाय ना आरो बिआहाय बेसेबाङावहाय 20 होनबा बे खामानिखौ जों बिसोर मोननैनि दुवासा लादो दुवासाया बेसेबां जागोन बियो 20 होनबा गासै खामानिया बेसेबां जाखो 20 होनबा 10 एआहाय सानसेयाव मोनबेसे खामानि मावगोन 10 जों जोङो मा सानजाबा 20 मोनगोन जोङो 2 आरो 20 जों मा सानजाबा 20 मोनगोन जोङो 1 होनबा बे जाबाय एनि सानसेनि खामानि आरो बे जाबाय बिनि सानसेनि खामानि होनबा एआ सानसेयाव मोननै खामानि मावो बा मोननै इउनिट खामानि मावो बिआहाय सानसेयाव मोनसे इउनिट खामानि मावो होनबा सानैजों सानसेयाव बेसेबां खामानि मावगोन बिसोरो 2 + 1 3 दानिया बिसोर सानसेयाव 3 खामानि मावो दाना सानबेसे मावदों जयै बिसोरोहाय सानबा होमबा 3 × 15 इजिकल टु बेसेबां सरि 3 × 5 ना 3 × 5 सानबा मावदों नालाय होमबा मा जागोन बियो 15 दाना मा जाबाय बिसोरो जयैहाय सानबायावहाय 15टा खामानिखौ मावबाय नाथाय गासै खामानिया बेसेबांमोन 20टा बा 20निफ्राय मा खालामनांगोन जोङो बा 15खौ दानख'नांगोन होमबा बेसेबां जागोन बेवहाय 5 होमबा मोनबेसे खामानि आद्रा जाना थाबावखो 5 होमबा बिआहाय सानसेयाव खामानिखौ मोनबेसे मावो मोनसे होनबा सानसेयावहाय मोनसे मावोबा होनबा बिआहाय बे मोनबा खामानिखौ मोनबा खामानिखौ मावनांगौ मा खालामनांगोन बियो सानसेनिजों राननांसिगोन सानसेनिजों 5खौ रानबा बेसेबां मोनगोन 5खौहाय 1 जों रानबा बे 5आनो होमबा बेसेबां नांगोन बेवहाय 5 डेज नांगोन बेनोहाय ना अप्सन नाम्बार माया जागोन बिआहाय सिआहाय अप्सन नाम्बार सिआहाय 5 डेजआहाय नेक्स्टआव दं सा 16 लेबारफोरा मोनसे खामानिखौ 10 सानाव मावफुङो अब्ला बेसेबां सानाव सा 20 लेबारफोरा बे एखे खामानिखौ मावफुंगोन जे 16 जन लेबारफोराहाय मा होनदों 10 सानावहाय मोनसे खामानिखौ मावखाङो आरो सा 20 जनाहाय बे एखे खामानिखौ बेसेबां सानावहाय मावखांगोन ना मा जागोन बियो 0 जों 0 2 जों 4 होनबा 8 मा जागोन 8 डेज अप्सन नाम्बार डि आहाय नेक्स्टआव दं मान दिहुननांगौ बेवहाय ना जे मोनसे बिनि बरग'थाया बेसेबां जागोन बियो 14 ना 12 इनटु बिनि बरग'थाया बेसेबां जागोन 24
12 बिनि बरगदआ मा जागोन 1 बा ओरैजाय 1 जागोन बियो 16 ना बियो 8 जों रानबा 2 नम्बर 2 ना 2 जों रानबा 7 7 जों रानबा 1 बा 42 होमबा 16 होमबा 16 इनटु मा थागोन नैबे 2 दङ बेसेबां जागोन बे 32 होमबा एन्सारा मा जागोन अप्शन नम्बर डि आहाय 32 आ नेक्स्टआव दं बेबायदि ना रुट 129 प्लास रुट 216 प्लास स्क्वायर रुट 68 प्लास स्क्वायर रुट 169 जों मा खालामनांगौ आगदानिफ्रायखौहाय मावफुंलांनांगौ होमबा 169 मा जायो 13 ना बरगदआ 13 जोंखौ दाजाबदो दाजाबा बेसेबां मोनगोन बेवहाय 1 6 7 8 81 दाना 81 नि बरगदआ बेसेबां जागोन 9 दाना बेवहाय 9 खौ प्लास खालामदो बेसेबां जागोन बेयो 2 5 2 होमबा 2 5 2 नि बरगदआ मा जागोन 15 दाना बेखौ 15 खौ दाजाबदो होमबा 4 4 1 होमबा 1 4 4 नि बरगदआ बेसेबां जागोन 12 होमबा मा जागोन अप्शन नम्बर डि आहाय 12 आ दानिया नेक्स्ट बेयाव मान दिहुननांगौ ना किउब रुट बेवहाय दङ मा खालामनो हायो बेवहाय जोङो नैबे 216 पावार माइनास बेखौ मा लिरनो हायो जोङो बेबायदि लिरनो हायो जों ना पावारा जेब्ला माइनास जायो बेखौहाय ओमफ्राय किउब डिभाइडेड बाय मा खालामनो हायो जों बेखौबो 1343 होल स्क्वायर बेबायदि लानो हायो जोङो दानिया मा खालामगोन बेवहाय किउब रुट ना बियो बेखौहाय रानगोन राननायखौ जों मा खालामनो नैबे रानसिखौ सानजाबसिन खालामनो हायो बा सानजाबसिन खालामनाय लोगो लोगो मा जागोन बेखौ सानजाब खालामबा बियोहाय गोजौ थांगोन बेना होमबा 343 होल स्क्वायर बाय मा जागोन बेयो 216 होल किउब बेबायदि दानिया जों मा मोनगोन बेवहाय 3 रुट किउब 3 मा दङ 343 मा जायो बेवहाय 7 किउब ना 7 किउब स्क्वायर 7 किउब स्क्वायर बेयाव मा जागोन बेवहाय 343 मानि 7 किउब 7 नि किउबा मा जायो 343 होल स्क्वायर दाना 216 मानि किउब जायो बेयोहाय बे जाहैबाय 6 नि किउब होल मा जागोन बेयो किउब ना बेवहाय किउब बेबो किउब दाना मा जाबाय जों मा खालामनांगौ किउब रुट होनांगौ बेयाव मा जागोन 7 किउब इनटु मा जाना दं बेयो 7 किउब ना दानिया मा जाना दङ 6 किउब इनटु 6 किउब इनटु 6 किउब जाना दं बेयो दानिया होमबा मा जागोन बेवहाय दानिया मा दङ 7 आ मोनथाम दङ इयावबो 7 आ मोनथाम दं ना मोनथामबा मा जाफैयो मोनसे जाफैगोन माने किउब रुटनि बायजोआवहाय बेनिफ्राय नैबे र'आ मोनबेसे दं मोनथाम दं बेना 6 किउब होमबा बेवहाय मा जागोन 6 आरो बे 6 किउब मोनसे 6 आरो बे 6 किउब मोनसे 6 होमबा बेसेबां जागोन बेवहाय 49 6 6 मोनथाम सानजाबा बेसेबां जायो 216 होमबा 49 बाय 216 मा जागोन होमबा अप्शन नम्बर सि 49 बाय 216 बेयो ना दाना नेक्स्ट मा दङ रुट 6 प्लास रुट 6 प्लास रुट 6 प्लास बे रुटआ दंजोबो ना रुट 6 प्लास रुट 6 प्लास डट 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 जेब्ला बेबायदि थायो अब्ला जों मा खालाम बिनि सानजाबगिरि ना बिनि दिहुनगिरिखौ नागिर जे जरा माने फारि मोननै सानजाबगिरि जे जायजोंहाय खाथि खाथि फारि अनजिमाजों सानजाबोब्ला जों बेखौ मोनगोन बा बिसोरनि फारि मा होनो बेखौहाय सानजाबगिरिखौ नागिरदो हा बेवहाय मा खालाम बिसोर मोननैनि सानजाबगिरि बे फेक्टरा जाहैबाय 2 आरो 3 ना होमबा 2 आरो 3 बेवहाय जोङो माखौ लागोन दाना बे फेक्टर बिसोरनि सानजाबगिरि बिसोर मोननै सानजाबगिरिनि गेजेरावहाय मा जागोन बेयावहाय एन्सारा बे सानजाबगिरि मोननैनि गेजेरावहाय मोनसेया जागोन माखौ लानांगोन जोङो बेयावहाय सिनखौ नायनांगोन जोङो बेवहाय प्लास दंना प्लास थायोबा माखौ लागोन जोङो देरसिनखौ लायो आरो माइनास थायोबा माखौ लागोन जोङो दुइसिनखौ लागोन होमबा माया जागोन एन्साराहाय अप्शन नम्बर नैबे एन्सारा मा जागोन 3 आहाय अप्शन नम्बर डि आहाय ना स' दिनैनि भिडिअ बेखिनिसै जुदि नोंथाङा भिडिअखौ नायना मोजां मोनोब्ला लाइक शेयार कमेन्ट खालामबानो जाबाय गोजोन्थों।